खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय एसेबां गरम अब्लाबो आङो अनला दाउ जायो बिराद गोबाव जाबायमोन नालाय स' बेनि थाखायनो आं सानबाय मा दिनैहाय आङो अनला दाउ जानो अनला दाउजों लोगोसे मोनसे टुइस्ट दङ बेनो जाहैबाय मेवाइ स' अनला दाउ मेवाइ लोगोसे ना बाथोन आरो बिराद गोथाव गोथाव बुस्थु जागोन नालाय दिनैयो बेनि थाखायनो आं नोंथांमोनजों सानबाय कि शेयार खालामनो स' नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ सल'आ बायदि लांफानांगौब्रा इखौबो रोङाबालाय मा जागोन दे होमबा सल' होनफिन सल'आ बायदि लांफानांगौब्रा इखौबो रोङाबालाय मा जागोन दे होमबा सल' होनफिन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ नै दायो जोङो मेवाइखौ सायगासिनो आरोना गोथाव जागोन ना जायाथाय होनदों गोथाव जागोन बायदि नुदों क्रेम क्रेम जानो अनलाजों गोथाव लावखौ सङा दिनै सोना दोन बरिया दे साय फिसाफोर मोजाङै साय दे फिसाफोर मोजाङै साय नै दायो सुगासिनो मेवाइखौ सुगासिनो ना बाथोन जागोन जों दिनैयो बेनि थाखाय नाया माब्रैल' आरो ना फैसाबो गैया नालाय माथो खालामबावनो फैसा गैयै मानसि ना माब्रैजों जानांसिगोन आरो उपायथ' गैयाना स' गाइस नै मालाय नानिया लायनो दानिया लकेल दाउ मोजां मोनलानो बयलार मोजां मोनोनो ओमफ्राय लावदुमाबो दानिया बयलारसो मोजां मोनग्रा जाबाय आरो ना लकेलखौ मोजां मोनला ओमफ्राय बेखायनो बयलारखौ लाबोबाय बयलारखौ अनलाजों जाबा बिराद गोथाव जायो होननानै मिन्थिनायखाय लाबोबाय आरो ना ओमफ्राय दा बयलारखौ ओरैनोथ' बिदि डाइरेक्ट एवनानै जाजाया बेनि थाखायनो रुबाय स' गाइस नै दायो जोङो एसे काजु बादाम फ्राय खालामनो नागिरदों आं बिराद गोथाव मोनो काजु फ्रायखौहाय आं गोथाङै जानो हाया र' जानो हाया आरोना आङो एसे फ्राय खालामनानै संख्रि सारनानै गोथाव मोना जानो नागिरो नङाबा मोना जानो मोजां जायो आरो होनसैना स' गाइस नोंथांमोनाबो फैदो जानो थाखाय नै काजु बादामखौ दानि एवनाया बिराद गोथाव जायो बेबायदि जाबा एसे गुसु जानो दोनना होखादोंमोन आङो स' दायो संख्रि होखानायखाय बिराद गोथाव जादों आरोना आं एसे जानो नायनोसै आं माने बिदि खामफ्राम जायो आरोना सोरबा साननो हागौ मानसि गोसोम जादों बाट आइ लाभ खामफ्राम स' गाइस दायो जोंनाथ' गासिबो रेडि जाखाबाय ओमफ्राय बेखौ आं लाबाय थानबाय गरमथार अब्लाबो एसे माने भिडिअ बानायबा एसे दख'ना गाननानै बानायबा एसे बेलेग इमोशन फैयोना नङा होमबा 50 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ आईएएस बनो और देश को संभाल स' दायो आङो मा रेडि जाखो बेखौ खोन्थानोसै नै औवा मेवाइ रेडि जाखाबाय जोंना ओमफ्राय नैबेथिंथ' ना बाथोन देनो थाखाय नाखौबो फ्राय खालामखांबाय ओमफ्राय नैबेथिं बानलु पियाज हाइजें गासिबो रेडि खालामनानै लाजोब्बाय स' दायो जों संनायखौ स्टार्ट खालामनोसै मुथासेयावनो 30 थाखा इयो होमबा बिराद दाम खिन्थु बिराद मोजां मैगं बानलु गोथां थाइसे बाथोन नङा आलुखौ सायखांबाय बेखौहाय दायो दाउ बेदरजोंहाय संगोन लाइखौ अमा बेदरखौ गोसोखांबाय आङो जेब्लानाखि लाइखौ नुयो होमबाना अमा बेदरखौ गोसोखाङो आरोना खिन्थु अमा बेदर गैया नालाय बेनि थाखायनो दाउजोंनो संनांसिगोन उपाय गैला मस्ला होबाय दाउ बेदरा जोंना मादि साइजनि एरनांगौ जाखो माबा लांबायसो बिदि
So guys नै आधा बेदरखौ बेखौ अनलायाव होगोन आरो ना अनलायाव बारा बुरजा होआ जोङो आं रोसि बेदरखौ गोथाव मोना माने बिदि गोरान फ्राइखौसो गोथाव मोनो आरो ना आङो लाइ होगोन बेवहाय ओमफ्राय बेखौहाय अनलायाव जास्ट ओरैनो टेस्टखौ फैनायनि थाखाय फ्लेभारखौ चिकेन फ्लेभार फैनायनि थाखाय बेखौ होसिगोन आरो लांसोनसां माखौ हा बेयाव दाखोरखौ लांसोन माखौ नुयो गोमावलाय टेन नै बाथोनाबो रेडि ना गोरान बाथोनसो होनफ्लांसिगौमोन ना गोथांनि बाथोन ओमफ्राय एसे टेस्ट खालामनानै नायनोसै आङो माबोरैहाय जादों एसे संख्रि नांगौ दे थगायना लाब गैया बिराद गोथाव जादों संख्रि नांगौ संख्रिखौ इदि होबा जायालै थुबसियावसो देना होनांगौमोन नाङा बिदिबाबो नाङा थाव गोथां बाय सारना होनांगौमोन इयाव गाइस थाव गोथांखौ होबाय आरो ना ओमफ्राय बाथोनफोरखौथ' नोंथांमोना मिथिखायो बहा सामससो लगायबा मोजां जानोब्रा आखाइजों लगायनोसै आङो नङा होमबा आखाइजों लगायबासो मोजां जागोन आखाइजों लगायनोसै आङो आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो आंनि आखाइयाव जादु दङ नालाय बेनि थाखायनो आङो आखाइजों लगायनोसै आहाजों बिदि गलायलांबायलै थाव गोथां संख्रिबो होबाय जिहेतु बिराद गोथाव जासिगोन ना जानो लुबैबाय र' जानानै उन्दैबानो लाजवाब सुपर से ऊपर जाबाय नायफैदो माबोरै जाखो बिराद गोथाव जागोन बायदि मोनबाय आङो दाउजों लाइजोंहाय नै वाव लाइआ एकदम लकेलथार दै मोदोमना गोलाव गोलावैनो होदोंना लाइखौ बिराद गोथाव जागोन बायदि मोनबाय आं बरिया बेखौ दा एसे खोबनानै होनोसै दा बेखौहाय खोबनानै होबाय आरो ना दसे थाथ'थोंसै गोलोमफ्रुजोब्बाय इमान गरमाव संबाय थानानै सेस ओमफ्राय दायो अनलाखौ रुखिनांगौ दंबावोसो जोंनिया दिनैनि केमेरामेना जोंहा आनैयासो जानानै दङ किचेनानो फिसा नालाय दुखिया मानसि माथो खालामनो नङा होमबा उपाय गैया स' बेखौ होनानै होनोसै बेयावहाय दै एसे होनोसै नामा आनै नै गाइस टेस्टी नानि बेदरा गोमानोसै नै गुइनायाबो जागोनखौ नानि लाइटखौ होना होलाय जोंनिया स' गाइस आङो ओरैबायदि गरम मोनबाय खानायखौ खाखोनानै लाबाय आङो तिलुलुबाबो उपाय गैला ओमफ्राय आं नै जानोसै बाथोनखौथ' आं बाङाय गुग्रायाव लायलायबाय आंखौ आलु गोसाखाय फवासे बाथोनखौ जाजोब्बाय लोङो माखौ फवासे होन गोथाव ना बरिया बाथोना जाब्रां बुजाबासो गोथाव जाखायो रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सुके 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 चालाक ब्रो यू आर वेरी चालाक बुद्धि पाइसे आं संनाया गोथाव जायो सोरबासो गोथाव जायाखै बरिया टेस्टी लाइक बिदि गोलाव गोलाव जानांगौ ओमफ्राय गोखा गैथारा ना अरिजिनेलथार ना जायै जायै लोदोदो जाजोब्बाय जेबो नङा दे मानसिनि जिउआ दानो रोङो दानो गैया मा गाबोन दङ गाबोन गैया आं मिनिनानै थैनोसैलै गाबोन दङ अबेसे जादों नोंनियाबो दिनै दङ दिनैनि गैया नङा होमबा
तारमाने दिनैखौ थैखानाय लालालै गाबोन दों गाबोन गैया स' आं दायो जाबाय थाथ'सै आं बेदरखौ एवबायमोन नालाय बेखायनो नानिदो आनैदो बे अनला मेवाइ दाउखौहाय बानायबाय आरोना बिराद गोथाव बानायनो रोङो नालाय बिसोरो बेनि थाखायनो बिसोरखौनो बानायनो होबाय आरोना बिराद गोथाव जाखादोंमोन नै गाइस अनलादो मेवाइजो बेदरजो रेडि ओमफ्राय नै आंहा जाबायानो बिराद गोथाव जादोंलै बे जाहैबाय दाउजों लाया ओमफ्राय नैबे जाहैबाय सयाबिन ओमफ्राय मा होनोमोनलाय सयाबिन ओमफ्राय बांगाल मैथा बांगाल ओमफ्राय बे साम' फ्राय माथो साम' फ्राय गवा माबोरै गबावगोन दा दै गैयाबा मिसाले औवा मेवाया गवा आङो